अमर सिंह ब्रह्मआ बै समनि सासे फैलार अफिसार आरो सासे भट गैयै दैदेनगिरि गावहा लाइसेन्स गोनां आर्म्स दङ सासे सरकारि मोजां गुन गोनां बिबानगिरिया माब्लाबाबो सरकारि आर्म्स लानो गोनां जाया जुदि बिथाङा रायजोनि थाखाय बाथ्रा सानदोंब्ला रायजोनि थाखाय समाज सिबिबोदोंब्ला सरकारि आर्म्सनि बाथ्राखौ बिथाङा मानो दिनै गावनो सिखार जानांगौ दिनै बिथाङा जिरायनाय सम रिटायारनि उनावसो बिथाङा मानो माहारिनि गिदिर गिदिर बाथ्रा साननो मानो बिथाङा फारखानांखो बै समाव साख्रि मावनाय समाव बिथाङा माहारिनि बाथ्रा सानाबालानो गावनि न'खरनि बाथ्रा सानदों गावनि संसारनि बाथ्रा सानदों दिनै रिटायार समाव बिथाङा माहारिनि गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों बै समाव मानो बिथाङा माहारिनि बा ओनसोलनि जोंनि सिक्का दिखानि बाथ्रा मानो बिथाङा सानाखै रिटायार सुक्तिया जोंनि ओनसोलाव रांखान्थियारि थासारि रांखान्थियारि जौगानायनि जुदि जेबो मिजिंथियानो गैयामोनब्ला बे सुक्तिनि समाव बै समनि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मानो साखि महरै सहिहोखो गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिनि सोंनायनि फिननायखौ अमर सिंह ब्रह्मआ होनांगौ इउपिपिएल मिरु मावखुलिनि बे कनफारेन्सआव जों नोंथांमोनखौ बरायो इउपिपिएल जानानै मोननैसो बाथ्रा लानानै आं दिनै मिरु इउपिपिएलनि फोसावदिं नेहाथारि जानानै बाथ्रा बुंनो सानदों मानिनां अमर सिंह ब्रह्म बिथाङा जोंनि इउपिपिएल हानजानि आफादगिरि लोगोसे बिटिआरनि सिएम मानिनां मुस्रिफ प्रमद बर' आरो जोंनि हानजानि गाहाय नेहाथारि मानिनां राजु कुमार नार्जारिनि सायाव थांनाय सानसे साननैनि सिगां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा आसि खिन्थि बाथ्रा बुंनायनि सायाव हानजानिफ्राय आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों मुसि अमर सिंह ब्रह्मआ आं मिथिनायाव सरकारि साख्रिआवला महरै बिथाङा गोबां गोलाव बोसोर साख्रि मावनायनि उनावहाय दिनैनि समाव बिथाङा सासे रिटायार बा आजिरा मोननाय सासे गोग्गो नोगोरारि आरो सासे रिटायार मोननाय सासे सरकारि बिबानगिरि नाथाय बिथाङा दिनै जोंनि इउपिपिएल हानजानि आफादगिरि आरो बिटिआर सरकारनि गाहाय मावफुंगिरि मानिनां प्रमद बर' आरो राजु कुमार नार्जारिखौ मा बाथ्रा लानानै जोलैनि हांगार बुंखो जोलैनि हांगार बाथ्रा बुंनायजोंनो जोंनि समाजा सोदांजायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया नाथाय मा आयदाखौ लानानै बिथाङा दिनै जोलैनि हांगार बाथ्रा बुंदों बेनि गुबै ओंथिफोरखौ बुङोब्ला जों मोजां मोनगौमोन बिथांनि बुंनायनि सेर जों पार्टिनिफ्राय ओरै आं बुंनो सानदों 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जाखिनि बिटिआर सुक्ति जाबाय जाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय एनडिएफबिनि बिदा फंबाय बिथांमोना मोनब्रै गुटआबो गोजोन सावरायनायाव बाहागो लानायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि ओनसोलाव गोजोन खौसेथि मोनफ्रोमबो हारिनि गेजेराव गोजोन खौसेथि बिदा फंबाय अनलायनायनि मोनसे थासारि लाबोनो थाखाय बिटिआर सुक्तिखौ जों खालामदोंमोन बे बिटिआर सुक्ति खालामनायनि उन बाहागोआव दिनैसिमाव जोंनि बिटिआरनि बा बिटिसि ओनसोलनि गासै जिल्लाफोराव दिनै गुबुन हारिनि गेजेराव बिदा फंबायनि अनलायनाया जेरैबायदि गोख्रों आरो गोजोन जाबोदों बे बाथ्राफोरखौ बिथाङा नुसनाखै नामा अमर सिंह ब्रह्मआ दिनै माबा मोनसे दफाखौ लानानै माबा मोनसे सुक्तिखौ लानानै बिथाङा दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ बा समाजनि दैदेनगिरिफोरखौ जोलैनि हांगार बुंब्लानो जे बे जेंनानि बाथ्रा दान्थेलायनाया जोबलांगोन बे नङा जोलैनि हांगार बुंनायनि सिगां बे सोर दैदेनगिरिया समाजनि थाखाय खामानि मावबोदों सोर बिबानगिरिया ओनसोलनि गोजोन खौसेथिनि थाखाय बाथ्रा सानबोदों बे बाथ्राखौ नोजोर होना दिनै समाव गोनांथि दंमोन आं सानो मानिनां अमर सिंह ब्रह्मआ गोलाव सरकारि बिबानगिरि महरै साख्रि मावनायनि उन आरो सिगां अमर सिंह ब्रह्मआ सोर अमर सिंह ब्रह्मआ मा मावोमोन अमर सिंह ब्रह्मआ मा थाखोनि मानसि बेखौ जोंनि समाजा बयबो मिथियो दिनै बिथांनि माखासे जानाखि फोरमायथि थांनाय माखासे साननि सिगां जाखिनि प्रेक्टिकेल जों नुदों अमर सिंह ब्रह्मआ सासे सोलोंथाइ बिफाननि बिअ लेभेलनि बिबानगिरि जानानैबो बिथाङा दिनै मानो आर्म्स गोनां लाइसेन्स लानो गोनां जाखो आरो बिनि फोरमायथिखौ गावनो बुंदों गावहा लाइसेन्स गोनां आर्म्स दङ सासे सरकारि मोजां गुन गोनां बिबानगिरिया माब्लाबाबो सरकारि आर्म्स लानो गोनां जाया जुदि बिथाङा रायजोनि थाखाय बाथ्रा सानदोंब्ला रायजोनि थाखाय समाज सिबिबोदोंब्ला सरकारि आर्म्सनि बाथ्राखौ बिथाङा मानो दिनै गावनो सिखार जानांगौ आं मोनसे बिदिन्थि होनो लुगैदों जेब्ला आं जार्नालिस्टमोन 2019 मायथाइनि सामार भेकेसननि उनावहाय जेब्ला सामार भेकेसन जोब्बाय 1 तारिख आगस्तनिफ्राय
क्लासा फरायसालिफ्राव जागायफिनसिगोन बिथाङा बै समाव गसाइगाव ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन अफिसनि बिथाङा बिअ'मोन बै समाव सामार भेकेसना जोब्बाय जुलाइ दानसेयाव 2019नि जुलाइ दानसेमानि अखा हानायनि जाउनाव बिथांनि गसाइगाव खोन्दोनि सिङाव थानाय फालोगुरि एलपि स्कुला गङिया दैमानि खुरखानायनि उनावहाय ना स्कुल बिल्डिंआनो पिक्सार महरै दंमोन ना स्कुलनि उखुमानो पिक्सार महरै दंमोन बिथाङा बे स्कुला दैमा सेराव थानायखाय बिथाङा खबर लायाबालानो बिथाङा स्कुला गावनि खोन्दोनि सिङाव बबे स्कुला फरायसालिया बिल्डिं नङा गुलांदों दैबानाजों बबे स्कुला बबे खुरखाजादों दैबानाजों बिथाङा बिनि थुत्थ गैया जेब्ला आङो बै समाव खौरांगिरि नालाय बे फरायसालिनि सोमोन्दै आं निउसजों जेब्ला आङो बुलेटिन आं जेब्ला डिसप्ले खालामो बिथाङा बै समाव बे आंनि निउसखौ लानानै बिथाङा गावनो फारगानानै खारबोनांदों गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों बुंहरजानानै सासे गावखौनो जुदि अमर सिंह ब्रह्म बिथाङा गावखौनो सासे जुदि दायित्व गोनां बा रेसपन्सिबल अफिसार होनना बै समाव साननो बिनि थुत्थ गैया गावखौनो जुदि सासे गोग्गो नागोरारि गाव दिन्थिनो मोनब्ला बै समाव बै फरायसालिया मा अबस्था दंमोन बिथाङा बेखौ खबर लायाबालानो जेब्ला निउसाव नुबाय होमबासो बिथाङा गाव फारगानानै खारबोनांदों आं निउस दामनायनि उनावहाय बिथाङा फैनानै खबर लाफैनांदों गावनि स्कुला बबेयाव मा अबस्था दं बबे अबस्था गैया बै समाव गावखौनो गाव सासे बिबानगिरि महरै अमर सिंह ब्रह्मआ मानो दायित्व लानो हायाखै आं बुंगोन दिनै सरकारि बिबानगिरि महरै अमर सिंह ब्रह्मआ सासे फैलार अफिसारमोन मुङावल' अफिसार बियो खिन्थु गावनि डिउटियाव बियो पालन खालामाखै बिनि उदाहरना बेनो फालोगुरि एलपि स्कुला दैबानाजों खुरखाजादों फालोगुरि एलपि स्कुला दैबानानि उनावहाय फरायसालिनि थासारिया गुबुन जायगायाव थानांदों बे फोरमायथिखौ बिथाङा मिडियानि गेजेरजों खिन्थु मोन्दों बेखौ आं जायगानि मानसिफोरजों सोमोन्दो लाखिनानै खौरां मोननायनि उनावहाय जेब्ला आं निउस खालामो बिथाङा बे उनावसो हुस फैदों जुदि दिनैनि समाव बिथाङा गावखौ गोलाव बोसोर सरकारि बिबानगिरि महरै फोनांजानायनि उनावहाय दिनै बिथाङा जिरायनाय सम रिटायारनि उनावसो बिथाङा मानो माहारिनि गिदिर बाथ्रा साननो मानो बिथाङा फारखानांखो बै समाव साख्रि मावनाय समाव बिथाङा माहारिनि बाथ्रा सानाबालानो गावनि न'खरनि बाथ्रा सानदों गावनि संसारनि बाथ्रा सानदों दिनै रिटायार समाव बिथाङा माहारिनि गिदिर बाथ्रा बुंदों बै समाव मानो बिथाङा माहारिनि बा ओनसोलनि जोंनि सिक्का दिखानि बाथ्रा मानो बिथाङा सानाखै आं दिनै बिथांखौ बुंगोन बिथाङा सासे बिबानगिरि महरै रिटायारमेन्ट लाबाय सरकारि बैसो बायदियै बिथाङा गावनि थोजासे लेभेलाव जाखिनि केपासिटि दं बिथाङा बे लेभेलाव थानानै समाज सिबिनायनि बाथ्रा सानोब्ला मोजां जागौ नाथाय दिनै बिटिआर सुक्तिखौ लानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों फोरमायदों बिटिआर सुक्तियावलायनो जेबो गैया बिटिआर सुक्तियालायनो जोंनि ओनसोलनि जेबो डेभेलपमेन्ट पेकेज लाबोनो हायाखै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एनडिबिनि बै समनि एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा मोनब्रै हान्जानिफ्राय सावरायग्रा फेक्सनानो जा रन्जन फेक्सनानो जा गबिन्द बसुमतारी फेक्सनानो जा धीरेन बर' फेक्सनानो जा गासै खोन्दोनि सुबुंफ्रा एनडिबिनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बिटिआर सुक्तियाव बाहागो लानायनि उनावहाय दिनै जेरैबायदि सरकारि बिथांखिफोरनिफ्राय बिथांमोनखौ सरकारा जानाखि फिन फसंफिननायनि जानाखि खोन्दोफोर दफाफ्रा मोनसे उनाव मोनसे बारलांगासिनो दङ दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोजोन फैदों मोनसे समाव क'क्राझार सोहोराव फालांगिरि फसंथानफ्रा मोनाबिलिनि 6 बाजि 7 बाजि जानाय लोगो लोगो दखान बाजारफ्रा गासैबो बन्द जादोंमोन दिनै जोंनि ओनसोलाव गोजोन फैबाय गुबुन हारिनि सुबुंफोरा दिनै जोंनि बिटिआर सुक्तिखौ बरायदों दिनैनि समाव बिथां अमर सिंह ब्रह्मआ बुंनाय बायदि जोंनि ओनसोलाव बिटिआर सुक्तिनि जेबो जायाखै जोंनि ओनसोलाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेबो डेभेलपमेन्ट पेकेज फैयाखै होननाय बाथ्राफ्रा राजखान्थियारि सक्रान्त बिथाङा बबे थांखिजों बिटिआर सुक्तिखौ डिनाउन्स खालामफिनदों बिनिबो बिथाङा माखासे बाथ्राखौ बिथाङा रोखायै बुङोब्ला मोजां जागौ बिटिआर सुक्तिखौ डिनाउन्स खालामनो बुंनायनि गुबै मोन्थाया अमर सिंह ब्रह्मनो सोर होखो बिटिआर सुक्तिया अमर सिंह ब्रह्म बिथां बुंनाय बायदि जोंनि ओनसोलनि थाखाय जेबो जायाखै बे नङा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनाया जेरैबायदि थासारि बोहैबोदों बेनि गेजेरजोंनो जोंनि बिटिआर ओनसोला फैगौ समाव गोबां रोखोमनि गोबां थाखोनि जों जौगानाय मोनगोन जोंहा मिजिं दङ मानोना आं दिनै बुंगोन इउपिपिएल हान्जानि जानानै जाय बिटिआर सुक्तियाव अकल एनडिबिल आफादफ्रा बाहागो लायाखै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि महरै दिनैनि चिफ बिटिआरनि
बै मानिनां प्रमद बर' दिनैनि सानजा क'क्राझारनि MLA UPPL हान्जानि बै समनि गाहाय नेहाथारि एबसुनि लरेन्स इस्लारि आरो UPPOनि दैदेनगिरि बिथांमोना जुथायै माहारिनि थासारिखौ जोंनि ओनसोलनि रांखान्थियारि थासारिखौ समाजखान्थियारि थासारिखौ गोख्रों आरो गोथौ जौगानायनि मिजिं लानानै जों बिटिआर सुक्ति खालामदों। बे बिटिआर सुक्ति खालामनायाव बै समाव BPFनि दैदेनगिरि BTCनि गाहाय मावफुंगिरि बै समनि मानिनां हाग्रा महिलारि आरो BPFनि गोबां थाखोनि दैदेनगिरिफोराबो बिथांमोना साखि महरै बिथांमोना बिटिआर सुक्तियाव साखि होदों, सहि होदों। दिनैनि समाव अमर सिंह ब्रह्मआ बुंनो नागिरनाय बाथ्राफ्रा मा? बिटिआर सुक्तिया खालि जोंनि माखासे आफादफोरनिल' मोनसे नजिर नामा? जुदि बिटिआर सुक्तिया जोंनि गेजेराव जेबो लाबोआखैब्ला, जुदि बिटिआर सुक्तिया जोंनि ओनसोलाव रांखान्थियारि थासारि, रांखान्थियारि जौगानायनि जुदि जेबो मिजिंथियानो गैयामोनब्ला बे सुक्तिनि समाव बै समनि BTCनि गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारि आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मानो साखि महरै सहि होखो गिबि मन्थ्रिजों लोगोसे? बिनि सोंनायनि फिननायखौ अमर सिंह ब्रह्मआ होनांगौ। दिनैनि समाव रिटायार्ड सरकारि बिबानगिरि महरै रिटायार्ड लानायनि उनावहाय गावखौनो समाजनि गेजेराव सासे गोग्गो नोगोरारि दैदेननो थाखाय नंनायनिबो बाथ्रा बुंदों, नङैनिबो बाथ्रा बुंदों। आरो बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा समाजखौ फोलानायनि अनगायै जेबो नङा होननानै जों दिनैनि UPPL हान्जाया बुंगोन। मानोना जाय दफा, जाय क्लजफोरनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि सुबुंफ्रा दिनैनि समाव गोजोन खौसेथि आरो अनजायनायनि मोनसे बारहावा मोनदों, बे बारहावाखौ दिनै मानिनां अमर सिंह ब्रह्मआ नंखाय सानदों नामा? बिथां बुंनाय बादि जोंनि ओनसोलाव जेबो जामाराखै नामा? बिथां बुंनाय बादि जोंनि ओनसोला गोदोसोफिनबाय नामा जोंनि राइट्सनिफ्राय? बिथाङा बे बाथ्राफोरखौ नंखाय फोलानानै रायजोफोरनि गेजेराव मोनसे गेना गोरोन्थि साननायनि मोनसे थासारि लाबोनो बिथाङा बाथ्रा बुंदों। दिनै गोबां बुंदों बाथ्राया। बिटिआर सुक्तियालायनो जोंनि ओनसोलाव जोंनि राइट्सफोरखौ, मोन्थायफोरखौ गुरुं खालामदों। जेबो नङा। आं दिनै बुंगोन UPPL हान्जानि जानानै, UPPL हान्जाया रायजोनि थाखाय खामानि मावलांगोन आरो रायजोनि थाखाय खामानि मावबोदों, जिहेतु जों उनावबो मावलांगोन। रायजो राजानि गेजेराव अनलायनाय, गोजोन खौसेथि लाबोनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जों मारै मोनसे राफोद समाज दानो हायो, जों बिनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा दासान्दि बायदि रोखोमनि बिटिआर सुक्तिनि उनावहाय जाखिनि जों सरकारखौ दानो हाफैदों, UPPL हान्जानि दैदेननायाव जुथाइ सरकार दादों, UPPL, BJP आरो JSP। बेनि गेजेरजों दिनैनि समाव बिटिआर सरकारा गोबां रोखोमनि बिथांखि आजावदों। दिनै बिथाङा गावनो सासे रोंखा राखा, लेखा गोरों आरो गियानि गुनि, थेवब्लाबो बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ बिथाङा गाव स्टाडि खालामै बादि माखासे मुं सुलानाय बाथ्रा बुंनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोनो गोथो साननायनि मोनसे थासारि लाबोनो बिथाङा सखन्थ खालामदों। जोङो बुंगोन दिनै 6 सिडुलनि बाथ्रा बुंदों बिथाङा। गुबुन दैदेनगिरिनि बा गुबुन सोरबा सासे सुबुंनि मुं लानानै बिथाङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव माखासे नंखाय बाथ्रा फोरानानै जोंनि रायजो राजाफोरखौ बिथाङा लामा आन्दायहोनो नाजादों होननानै जों बुंगोन। मानोना जाय बिथाङा जोंनि 6 सिडुलनि बाथ्रा फोरमायफैदों बिथांनि सिगाङाव, बिथाङा गावनो सोरजियाबालानो बाथ्राफोरखौ मालाय सुबुंनि बाथ्रा लानानै बिटिआर ओनसोलनि बा बड'लेण्ड ओनसोलनि 6 सिडुलनि माखासे राइट्सफोरखौ नंखाय बुंनाया दिनैनि समाव जुक्ति गोनां दं होननानै जोंनि UPPL हान्जाया साना। मानोना बड'लेण्ड ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि आबुं जौगाथाय, गोजोन खौसेथि आरो गोजोनगाथिनि मोनसे थासारि लाबोनो थाखाय बिटिआर सुक्तिया जोंनि मोनसे मोन्थाय। 1963 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल सुक्ति जाबाय। 2003 मायथाइयाव BLTजों लोगोसे BLTजों BTC सुक्ति जाबाय। दफे दफे बिटिआर सुक्तिया BTCनिख्रुइ साबसिन। मानोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसेल' आफादा बेयाव सुक्तियाव सहि होआखै। बिटिआर सुक्तियाव बर' माहारिनिफ्राय सोमजिनाय गोबां आफादफोराबो बेयाव बिटिआर सुक्तिखौ मदद होनानै सहि होदों। बेयावलाय मानसि गोरोन्थि जाखो? बिथां अमर सिंह ब्रह्मआ बै समाव गावखौनो दिनैनि समाव दिन्थिनाय बायदि गोरों गोरा होननानै बिथाङा बै समाव मानो बाहागो लायाखै? जुदि बिथाङा दिनैसो बे दफाफोरखौ, बे सुक्तिफोरखौ दिनैसो बिथाङा साननायनि बबाव खराग मोनखो? आरो बिटिआर सुक्तिखौ डिनाउन्स खालामनो हानाय बा खालामनायनि थाखाय दाबि खालामनो थाखाय दिनैनि समाव अमर सिंह ब्रह्मआ सोर?
अमर सिंह ब्रह्मआ मा थाखोनि बाथ्रा बुङो, अमर सिंह ब्रह्मआ मा लेभेलजों बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि गेजेराव बाथ्रा फान्दाय नागिरदों, बेनि बाथ्राफोरखौ दिनैनि जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा मोजाङै मिथियो। बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा गावनि लाबालाब आरो गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बुंनाय होननानै जोंनि बिपिएल हान्जाया फोथायो। आरो बिथांनि बुंनाय बायदि जोंनि बिटिसि बा बिटिआर ओनसोलाव दिनैनि समाव जेरैबायदि जावगादों, बिथांनि बुंनाया जोंनि दावगानायनि हेंथायै बाथ्रा बुंनाय होननानै जों बुंगोन। 2019नि आं दहाय फोरमायनाय बायदि गंया दैजों खुरखाजानाय फालोगुरि एलपि स्कुलनि न'नि थासारिया, बै समाव न' बिथायाबो दैमाजों खुरखालांजाबाय, बिल्डिंआबो बारहुंखाजों गुगालांजोब्बाय। जेब्ला मोनसे चेनेलाव सासे रिपर्टारा बे थासारिखौ टिभि चेनेलाव फोरमायो, होमब्लासो बिथाङा हुस मोननानै बे जायगायाव दावबायहैदों। बै समाव बै समनि मन्थ्रि, बै समनि जा दैदेनगिरियाबो थांनायनि उनावहाय बिथाङा फारखानांदों। जुदि गावहानो सासे क्वालिटि गोनां बा रेसपन्सिबल बिबानगिरि महरै बिथाङा बै समाव सरकारि साख्रि मावदोंमोनब्ला मिडियानि फोरमायनायावसो बिथाङा मानो हुस मोनखो? आं ओंखायनो बुंदों, बे आंनि मोननाय प्रेक्टिकेल। अमर सिंह ब्रह्मआ जानो हागौ गावनि जिबनाव सासे गावखौनो गाव राफोद बिबानगिरि महरै बिथाङा बुंगोन, नाथाय दिनैनि समाव आं बुंगोन सासे जार्नालिस्ट महरै बै समाव बिथाङा सासे फैलार अफिसार, सोरबा सासे जार्नालिस्टनि खौरां फोसावनायनि उनावसो बिथाङा गावनि फरायसालि, गावनि खोन्दोनि सिङाव थानाय फरायसालि गंसेखौ खबर लानो समाय मोनदों। बे बिथिंखौ नायोब्ला अमर सिंह ब्रह्मआ बै समनि सासे फैलार अफिसार आरो सासे भट गैयै दैदेनगिरि बा भट गैयै ओनसोलनि सासे नोगोरारिखौ सोरबा सासे सुबुङा गोरलै रावजों माबा मोनसे खामानि मावनो थांनायाव दिल्लीनि हांगार बाथ्रा बुंनायनि सिगां मानिनां अमर सिंह ब्रह्मआ गावखौनो सासे बड'लेण्ड ओनसोलनि नोगोरारि हिसाबै साननानै बाथ्रा बुंनाया दिनैनि समाव नुजायाखै। बबेबा दैदेनगिरि, बबेबा हालामनि खुंथायगिरिखौ बा बिबानगिरिखौ दिल्लीनि हांगार बुंनायनि सिगां अमर सिंह ब्रह्मआ मानो सानदिया गाव बै समाव गाव मा मावबोखो सरकारि जिबन महरै? दिनै बिथाङा सासे सरकारि साख्रिनिफ्राय आजिरा मोननाय बिबानगिरि। दिनै बिटिआर सक्तिनि उनावहाय जोंनि ओनसोलाव जाखिनि जों उन्नयननि बा डेभेलपमेन्टनि जों मोखां नुनो मोन्दों, बे मोखां नुनो मोननाय थासारिफोरखौ बिथाङा सनमान होनो मानो राजि जायाखै? जाय सनमानखौ दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो थाखोनि नोगोरारिफ्रा दिनै बरायदों बिटिआर सक्तिखौ। बिटिआर सक्तिनि गेजेरजों बे ओनसोला गोदान माखासे बिथांखिफोर नुनो थांगासिनो दङ। थांनाय गोलाव 15-17 बोसोर बिपिएफ हान्जा दैदेननाय बिटिसि सरकारा जोंनि बे ओनसोलाव मा मावदों, मा मावाखै, दिनैनि समाव नोगोरारिफ्रा बयबो मिथिगौ। थेवब्लाबो बिथाङा फ्राय 20 दानल' जानाय इउपिपिएल हान्जा दैदेननाय बिटिसि बा बिटिआर सरकारखौ मुं सुयै बुंनाया दिनैनि थाखाय बेयो गनायथाव बाथ्रा नङा। जों दिनै बेखायनो बुंगोन, इउपिपिएल हान्जाया रायजोनि जौगानायनि थाखाय, इउपिपिएल हान्जानि दैदेननाय बिटिआर सरकारा रायजोनि गोजोन खौसेथिनि थाखाय बेवहाय सोरबा मानिनां अमर सिंह ब्रह्मआ बाथ्रा बुंनाय बे जायाखै, बे ओरै जानांगौमोन बाथ्राजों जोंहा बेवहाय खर' सानांगौ बाथ्रा गैया। जों रायजोनि थाखाय खामानि मावनो फैदों। इउपिपिएल हान्जाया, जोंनि बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारा रायजोनि थाखाय खामानि मावलांगोन। दिनै बिथाङा जोंनि बिटिसि सरकारा लानाय माखासे आसनिफोरखौ थांखि बाथ्रा बुंदों बिथाङा। बै समाव बिपिएफ दैदेननाय बिटिसि सरकारा मानो सुबुं धोन जौगानायनि थाखाय मोनसेबो बाथ्रा सानाखै? दिनै बिटिसि सरकार बा इउपिपिएल हान्जा दैदेननाय सरकारा जोंनि ओनसोलाव माखासे प्रशासनाव जों सुबुं फुंखा दिहुननो थाखाय CIM सुपार 50, बड'लेण्ड सुपार 50 इन्जिनियारिंफोरनि थाखाय आरो गोबां रोखोमनि NIT, IITफ्राव जों एडमिसन होनो थाखाय जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ जोङो रोंखा राखा खालामनो थाखाय जों बायदि रोखोमनि इडुकेसनाव जों मिसन खालामदों। सुबुङारि माखासे फालांगियारि नोजोरजों जोंनि ओनसोलाव आबादारिफोरखौ जोङो मदद होनो थाखाय बड'लेण्ड पिग मिसन जों लन्च खालामदों। बड'लेण्ड मासरुम मिसन जों लन्च खालामदों। जोंनि ओनसोलाव हारिमुवारि बिथिङाव जोंनि ओनसोलनि जोङो रिंगु दामसा सुबुंफोरखौ जोङो मदद होनो थाखाय जोङो जोहोलाव हारिमुवारि दैदेनगिरि नीलेश्वर ब्रह्मनि मुङै जों थांनाय माखासे साननि सिगां जों सेमिनार खालामखांबाय। बेफोर मोनफा जोंनि बिटिआर सरकारनि जौगानायनि मोनसे बिदिन्थि। दिनै बेफोर बिथांखिफोरखौ जों मावफुंबाय थानाय समावनो अमर सिंह ब्रह्मआ गावखौनो सासे
गोग्गो नोगोरारि सानदोंब्ला मानो बिथाङा जोंनि सरकारा आजावनाय मावफारिखौ बिथाङा मानो मदद होआबालानो बिथाङा बे बाथ्राफोरखौ मानो खेंसालियायै थुनज्लायनाय बाथ्रा बुंबाय थादों बिनि सोंलुनि फिननायखौ बिथाङा गावनो मिथिगौ। थेवब्लाबो बिथाङा जोंनि इउपिपिएल हान्जा दैदेननाय सरकारखौ बिथाङा नोजोर हिंसा जानानै जोंनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थानाया जोंनि नोजोराव गोग्लैदों। जों दिनै बेखायनो बुंगोन अमर सिंह ब्रह्मआ सासे बैसोगोरा सुबुं महरै दिनैनि समाव जोंनि सरकारखौ डाइरेक्ट मदद होनाङा। बिथाङा जोंनि ओनसोलनि गोजोन खौसेथि आरो ओनसोलारि जौगाथायनि रांखान्थियारि समाजखान्थियारि गोरोब खौसेथिनि बाथ्रा बुंनायनि फारसे गोसो होनायासो दिनैनि समाव गोनांथार बाथ्रा होननानै जों सानो। जों दिनै बिटिसि आरो बिटिआर सरकारा लोगोसे जोंनि जुथाइ सरकारा जोंनि ओनसोलाव जिल्ला खुंथाइ आरो बिटिसि सरकारजों गोथौ सोमोन्दो फसंथानो थाखाय जोङो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय जिल्ला बिबानगिरिफोरखौ जों पार्सनेल रेसपन्स होनानै जोङो बिथांमोनखौ खामानियाव बाहायदों बा जों कमिउनिकेसन खालामनो नाजादों। बे बाथ्राखौ बिथांमोना मिथियो। जों नुनो मोनदों थांनाय गोलाव 15-17 बोसोर खुंथायाव थानाय बिपिएफ हान्जानि सरकारा बै समाव मोनसे समाव बिथांमोना डिसिजों सोमोन्दो लाखिनो थाखाय गोबां सरकारि आसनिफोर मावफुंनाया बिथांमोना बेले-बेजे जायोमोन। बै समनि खुंथायनि नोजोर आरो दानि खुंथाय नोजोर गोबां डिफारेन्स। जोंनि सरकारा लुबैदों जोंनि ओनसोलाव थानाय जिल्ला बेंगिरिफोरजों जोंनि बिटिसि खुंथायजों गोथौ सोमोन्दो लाखियोबा जोंनि जौगालु हाबाफारिफ्रा जोंनि सोमोन्दोआ गोथौ जागोन। बे बाथ्रायै जोंनि सरकारा गुवार नोजोरजों जों डिसिफोरखौ जोङो रेसपन्स खालामहोदों, जायनि थाखाय जोंनि गेजेराव दा गोथौ सोमोन्दो जादों। जों नुनो मोन्दों थांनाय गोलाव 15-17 बोसोर गोलाव खुंथायाव थानाय बिपिएफ हान्जाया बै समाव जेबादि पलिसिफोरखौ लानांगौमोन बे पलिसिफोरखौ बिथांमोना लायाबालानो नांगौ समाव बिथांमोना फर्सफुल खालामनानैबो बबेबा नङै जायगाफ्राव जौगालु खामानि मावनो थाखाय बिथांमोना अन्थाइखौ गायसनदों। नाथाय दिनैनि समाव गोबां जायगायाव बिपिएफ दैदेननाय बिटिसि सरकारा गोबां जायगायाव लुन्दा-लुन्दि अन्थाइ खाम्फा गायसनदों। मिशनफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना खोथा फोजोबदोंमोन। नाथाय गोबां जायगायाव बे मिशना बे स्किमा मावफुंजायाखिसै। बेफोरनि बिदिन्थिफोरखौ जायगा जों नुनो मोनो। गोलाव 15-17 बोसोर खुंथायाव थानानैबो बिथां अमर सिंह ब्रह्मआ दिनै 20 दानल' जानाय जोंनि इउपिपिएल हान्जा दैदेननाय बिटिसि सरकारखौ बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कनफ्युज खालामनो बिथाङा सखन्द खालामदों। रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बुंगोन हान्जानि जानानै सोरबा सासे अमर सिंह ब्रह्मआ दाबि खालामब्लानो जोंनि बिटिआर सुक्तिया डिनाउन्स जाया आरो सोरबा सासे सुबुङा बाथ्रा बुंथिब्लानो सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंथिब्लानो बे बिथांनि बुंनाया जोंनि गेजेराव बे हेम्पार होनो हाया। मानोना बिथांनि बुंनाय बाथ्रा आरो बिथांनि बुंनायनि जानाखि सोलो खायदाफोर बे बबे हान्जानि मानसि आरो बे बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि ओनसोलनो मा बिहोमा होबोदों गावनि सरकारि साख्रि मावनायाव जों बे सुबुंखौ जोंनि सुबुंफ्रा जोंनि नोगोराफ्रा मोजाङै मिथियो। बेखायनो आं खावलायगोन रायजो राजा नोंथांमोन बेरेखा हान्जानि दैदेनगिरियानो जा सोरबा जोंनि खुंथायनि हेंथायै बाथ्रा बुंनायानो जा बिथांमोननि बाथ्रा बुंनायफोरजों नोंथांमोना गेलेमफानो नाङा। बिटिआर सरकारा आरो इउपिपिएल हान्जाया जेब्लाबो बिटिआर ओनसोलनि गासै थाखोनि रायजो राजाफोरनि खामानि मावलांगोन आरो फैगौ समाव बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ 1 to 1 चेक खालाम 1 to 1 जोङो मोनफा जोङो रुफाइन खालामनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों आरो फ्राय गासै दफाफोरा बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानाया दिनैनि समाव रोखा जाबाय।